बेयो मोननै बुहुमनि सल'। मोनसेया जों मानसिनि बुहुम आरो मोनसेया जेराव मानसिफ्रा जेब्लाबो थैया माने आमोर मानसिफ्रा। बेयाव सावसेन मुंनि सासे गथ' दं जाय जोंनि बुहुमनि, नाथाय हरखाब बिखौ मोनसे बेबायदि जायगायाव बोना लांनाय जायो जेराव मानसिफ्रा खालि गोहो गोनां जानो आरो थैनो रोङैनि थाखाय फाइट खालामबाय थायो। बे गुबुन बादि जायगायाव जोबोद गोबां मिस्ट्रिस दं, गिख्रंथाव जुनारफोर दं आरो गिदिर गिदिर हानजाफोर दं जायफ्रा खालि मिथिंगायारि गोहोखौ जै खालामनो नागिरो। बे गासै दावराव दावसिनि गेजेराव सावसेना बुजिना मोनोदि बेयाव फैनायनि उनाव बियो दा सोरबा आम मानसि जानानै थायाखै। बियो थांनानै थानो थाखाय जोबोद गोबां फाइट खालामनांगोन आरो गावनि गोहोखौ बारायहोनो थाखाय गोब्राब लामा सायख'नांगोन। बियो बेयाव सासेल' फैयाखै, बिनि लोगोआव डेभि लेन्डनाव आरो मोनसे जोबोद समायना पारि जाव लिंगारबो दं जाय बिखौ जोबोद गाज्रि मोनो आरो बिखौ फोजोबनो नागिरो। जाय बादि गोजाम बाथ्राफ्रा सिगाङाव फैयो, बियो मिथियोदि सोरबा जोबोद गेदेर गोहोआ एरसोनानै बिनि सायाव नोजोर लाखिदों। बियो मा खालि बे मोनसे लामा गोमानाय दावबायारि ना? बिनि खाफाला बिखौ मोनसे गेदेर थांखिनि थिंजाय लांदों। सल'आ जागायो मोनसे गेदेर फालिनाय हरनिफ्राय। लान्नु नामनि सासे जोबोद समायना देबिया 10 बोसोर जोबोद खस्थ' खालामनायनि उनाव आरो हारसिं थानायखौ सहायनायनि उनाव बियो दा थैनो रोङै बुहुमसिम थांनो थाखाय रेडि जायो। बेयाव थानाय मानसिफ्रा सोमोनाङोदि बियो मा सैथोआनो जाफुंगोन, मानोना थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो रावबो आमोर जानो हायाखै। नाथाय माखासे मानसिफोरा बेनाव फोथायनाय दंदि मानोना बिसोर नुदोंमोनदि माबादि खालि 20 बोसोरनि बैसोआवनो गावनि थुंग्रिजों बुहुमखौ मावहोदोंमोन। बेखौल' नङा, बियो गावखौनो बरफनि गेजेराव एरसोनानै बे गासैबो गोहोखौ मोननो हादोंमोन। बे गेजेराव मेहेलनि सान्थ्रिफोरा सावसेनखौ हमनो थाखाय सिमां नुबाय थादों। बिसोर गियोदि बियो देबीनि रसमाव माबा गाज्रि खालामगोन। सान्थ्रिफोरा बे समायना गथ'नि उन उन थांनानै मोनसे सिरि गामियाव सहैयो आरो बेखौ हमनो ना बुथारनो थाखाय खोसोम लायो। नाथाय बे सिपाहिफोरनि फाइटआ सावसेननि गोहोनि सिगाङाव जेबो नङा। थैजों बुंफबनाय उनावबो सावसेना सासेल' गोबां सान्थ्रिफोरजों बुलायलायनानै बियो बिसोरखौ फेजेनो। जायनि लिडारा मोनसे राजा नखरनि जावलिंगारमोन। मोजां हराव मोखां खोबथेनाय सासे सिख्लाया सावसेनखौ सांग्राङै नायबाय थादों। बियो बे फारि जावलिंगारानो जायनि खामानिया गावनि रायजोखौ बेबायदि मानसिफोरनिफ्राय रैखा खालामनाय। सावसेनखौ खारनाय नुनानै बियो थाबैनो गावनि थुंग्रिखौ बाहायो आरो बेनि सायाव जोबोद गिख्रंथाव आटेक खालामो। सावसेना गावनि आबुं गोहोखौ बाहायो, नाथाय बियो बिनि थुंग्रिनि गोहोखौ हेंथा होनो हाया। जेब्लाबो बियो आटेक खालामो, बियो उनथिं गोग्लैलाङो। बियो बुजिना मोनबाय दि जुदि फाइट खालामनाया बेबादि थाबाय थायोब्ला बियो जेनगोनसो। लास्टआव बियो रेड डास्ट पिकनिथिंजाय खारनो थाखाय थि खालामो। बे जायगाया बैनोमोनदि जेराव डेभि लेन्डनुआ थैनो रोङैथिं थांनाय लामाखौ खेवनो नागिरदों। हाजो सायाव लाख लाख मानसिफ्रा जमा जादों आरो गुफुर गाननानै फारि बादि नुनाय लेन्डनुआखौ नायबाय थादों। मानसिफ्रा गावबा गाव बाथ्रा रायलायदों दि थैनो रोङै जानाया मा जायो। बेयावनो माखासे मानसिफ्रा दाबो जानला मोनला बाथ्रा बुंलादों दि बियो मा जाफुङा जानो हागौ। नाथाय डेभि लेन्डनुआ बे गासै बाथ्राफोरखौ खोनायै बायदि खालामो। बिनि थांखिया गोख्रों दि जेसेबांनाखि खस्थ'आनो जाया जाथों, बुहुमनिफ्राय गासिबो सोमोन्दोखौनो सिफायनाङानो जाथों, आङो थैनो रोङै बुहुमाव थांथारगोन। बियो बै सिरियाव आगान होयो जाय लामाया थाङो सोरगोनि दरजाथिंजाय। सेराव सानै जोबोद गिदिर गिदिर गार्डफोरा बेयाव गार्ड खालामबाय थादों। लेन्डनुआ मोनसे मोनसे आगान सिगांथिं बारायबाय थादों आरो बै दरजानि खाथियाव सहैनो नागिरो। नाथाय गावनि बे थांनायनि गेजेराव बियो हरखाब गाहायाव नायो आरो बेनाव गावनि गोजाम जिउनि गोसोखांनायफोरा फैयो। बियो गोसोआव फैयो दि बियो माबायदि गावनि गामिखौ गारदोंमोन आरो थैनो रोङै जानो थाखाय बुहुमनि गासै मोजां मोननाय सोमोन्दोखौ सिफायना होदोंमोन। खालि बे मोनसे समनि बे साननाया बिनि गोसोखौ मावहोयो आरो बिनि फोथायनाया गिलु गिलु जायो। बेखौ साननायाव गोग्लैनाय नुनानै बे गार्डफोरा गावसिनि गिदिर गिदिर रुवाजों बे जादु गोनां जांख्लाखौ सिफायना होयो। बिसोरनि साननाया बेनोदि जायनि गोसोआव एसेब्लाबो साननाय दं बिखौ थैनो रोङैयाव फैनायनि जेबो मोन्थाय गैया। अब्लानो अख्रांनिफ्राय गिदिर गिदिर अरनि अन्थाइ गोग्लैयो, जाय बे बाथ्राखौनो खोन्थानाय जायोदि देबिया गावनि थांखियाव सहैनो हायाखै। बेनि गासै नाजानाया बेखार बादि जानो नागिरो। बियो बे समनि थाखायनो गावनि मोजां मोननायफोरखौ, गावनि धोन दौलतखौ आरो आबुं बुहुमखौ गारना होदोंमोन। जेब्ला बियो हायाव गोग्लैयो अब्ला सानाया खालि बेनि मोदोमावल' नङा, बिखायावबो जायो। बिखौ हमदांनो मोनोदि बेनि गोसोआ दाबो बुहुमनि मोजां मोननायनिफ्राय आबुङै उदां जायाखै आरो बे बाथ्रायानो बिनि लामानि बयनिख्रुइ
बयनिख्रुइबो गेदेर हेंथा जाबाय। थेवबो बियो फेजेनजानाय मानसि नङा। एसेबां गासैखौबो गारनायनि उनाव बियो थि खालामो दि जिउआ थांथों थेवबो आङो आंनि थांखिखौ मोनथारगोन। बियो गावनि खाफालखौ हेंथा होयो आरो जाबरदस्ती थैनो रोङैयाव हाबनो थाखाय थि खालामो। लेननुआ गावनि आबुं गोहोखौ होनानै मोनसे गेदेर फिनिक्स दाउ आरो बिनि हान्जाखौ रेडि खालामो जाय बिखौ बै बन्द जानो नागिरनाय दरजाथिंजाय लांदों। बियो गावनि थुंग्रिजों बे सानै सांग्रां होनाय गार्डफोरखौ आटेक खालामो आरो फोसावो दि जेसेबां सम बे अख्राङाव थागोन मोजां मोननायाबो थागोन। बिहा फोथायनाय दं दि बियो गावनि अख्रा आरो गोहोनि बोलोआव बे लगआव सहैनो हागोन। बियो सिगांथिंजाय थाथ'नाय गैयालासिनो थांबाय थायो जेराव सांग्रां होननाय मानसिफ्रा बिखौ सांग्रां खालामो दि बियो दाबो बे गोजाम बुहुमखौ गारनो थाखाय रेडि जायाखै। बे समावनो गुबुनथिंजाय सावसेन आरो जावलिंगारनि गेजेराव जिउ गोमानो हानाय फाइट सोलिबाय थादों। फाइट खालाम बे सानैयाबो बै खेवनाय लामानि खाथियाव सहैयो। लान्नुआ बे बाथ्रानि एसेब्लाबो हमदांनाय गैयामोन दि बेनि गोहोआ खालि बेनि थाखायल' लामा खेवाखै मानोना जावलिंगार आरो सावसेनखौबो जादु गोनां बुहुमाव बोना लांफाबाय। बे सानैबो फिनिक्स हान्जाजों लोगोसे बोनाय बादि थांफाजोबो। दा बे साथामबो मिथि मोनै बादि थैनो रोङै बुहुमाव आवगायलांगासिनो दं जेराव रावबो मिथिया दि बिसोरनि सायाव इयुनाव मा जानो नागिरदों। लामायाव सावसेना गावनि गोजाम गोसोखां आरो समायना सिमांफोराव गोमाना थायो। बियो मिथिया दि माब्लाबानो बियो थैनो रोङैनि जायगायाव सफैबाय। हरखाब मोनसे गुफुर गां गोनां गरायनि रावजों बियो सिरि मोनो। बियो बेखौ नुनानै सोमोनाङो दि बियो थारैनो थैनो रोङै जायगायाव सफैबाय आरो बिनि आखायाव दाबो गोजा सुतानि ब्रेसलेट दं। बियो थाबैनो गसंनानै बायरायाव ओंखारलांनायनि लामा नागिरनो थाखाय थाङो। हाग्रायाव थाबायबाय थानायाव बियो बिफांफोरनि उनथिं सोरां होनाय नुयो। खाथियाव थांना नायनायाव बियो धोन दौलत मोनो। बेयाव ड्रागननि गिदिर आरो जोंनाय गोनां दावदै दोननाय नुयो। जेबो सानालासिनो सावसेना मोनसे दावदैखौ थिखोयो बेखौ साननानै दि बियो गावनि दावबायनायाव खामानियाव फैगोन नङाब्ला उखैबा बिखौ जानो हागोन। हाग्रायाव आरो सिगाङाव थांनायाव बियो जावलिंगारनि दुबथाखौ मोनो। बेजों बियो बुजिना मोनो दि बे राजा नखरनि फारियाबो बिनि आरो लेन्नुनि लोगोसे बेयाव सफैबाय। दा बियो बिनिफ्राय ओंखारनाय लामाखौ सानबाय थादोंमोन। बे समावनो हरखाब बेयाव गोख्रों अखा हायो। रैखा खालामनो थाखाय सावसेना खाथिनि मोनसे गोजाम बायखोन्दा जायगा सिङाव थाङो जेराव गोजाम मुर्तिफोर दोननाय दं। बियो सिङाव थाङो नाथाय अब्लानो बियो खोनानो मोनो दि सोरनिबा थाबायनायनि आवाज। बियो मिथियानो दि जे सोरबा सिगांनिफ्रायनो बिनि उन फैबाय थादों। थाबायनायनि दावरावआ खाथियाव फैनाय नुनानै सावसेना ड्रागननि दावदैखौ थाबैनो सिफायनाय नोगोरनि सिङाव एरसोना दोनबाय। जेब्ला बियो सानो दि दा जेबो खैफोद गैला अब्ला बियो बायहेरायाव ओंखारफैयो। बेयाव बिखौ सानै मानसि लोगो मोनो जायफ्रा बुंदोंमोन दि बिसोर खालि अखानिफ्राय बारग'नो फैदों। सावसेना गावनि मुंखौ बुङो। बे वां आरो लिउमोन जाय बिसोरो सिरि सावसेननि उन फैदोंमोन। बिसोर बेथिंजाय आरो बैथिंजाय बाथ्रा रायलायनो जागायो आरो बे गेदेर मानसिखौ सोङो दि बे समायना मिथियै मानसिया अबेनिफ्राय फैदों। बिसोरनि गोसोखौ हमदांनानै सावसेना सैथो बाथ्राखौ बुङो दि बे मानसिया बुहुमनि। बेखौ खोनानानै बिसोर बुङो दि बिसोर इब्लिस किंनि दिसिपाल। सावसेना दा साननायाव गोग्लैयो दि बे मा आरो बियो अबेयाव फैनानै गोग्लैखो। वांआ बिखौ बुजायो दि बे महाद्वीपआव गोहो बारायहोनो गोबां राहाफोर दं। बेयाव 5 गोजौ थकफोरा दं जायनि जागायनायाव ट्रान्सफरमेशननिफ्राय जागायो जेराव मानसिया मिथिंगानि गोहोजों लोब्बा जायो। बेनि उनाव जादु गोनां गोहोफोरखौ मोनो आरो लास्टआव मानसिया इमर्टेल जालाङो एबा थैनो रोङै। बेयाव साफ्रोमबो 9 जांख्ला बारनो नाजाबाय थायो जाहाथे बियो साफ्रोमनिसिमबो गोजौ सहैनो हायो। वांनि बिनानावा बिखौ आरोबाव मोनसे गोनां बाथ्रा बुङो दि सावसेना बे समायाव ड्रागन आइलेन्डआवसो दं। लिउआ बे बाथ्राखौ जोबोद बोरैबा मोनो दि सावसेन बादि मानसिया बेयाव माबोरै सफैखो। बियो बिनि गोहोखौ आनजाद लानो थाखाय सिगां थाङो। सावसेना बिसोरनि साननायखौ गाज्रि मोनो बेखायनो बियो बाथ्राखौ सोलायनानै बुङो दि अरा गोमोरलांनो नागिरबाय बन लायसै। लोगोसे बियो सोंबावो दि बे जायगायाव मा जिनिस दं जायनि थाखाय गोबां मानसिफोरानो बेयाव फैयो। लिउआ बुङो दि बे टापुआ धोन दौलत नागिरनायनि मोनसे आड्डा। साबसिना बेनो दि बे बेसेन गोनां दावदैफोरनि थाखाय बेखायनो मानसिफ्रा बेयाव फैनो थाखाय जिउखौबो गारनो रेडि जायो। बाथ्रानि उनथिं वां आरो लिउआ प्लेन खालामो दि सावसेना गोहो गैया बिखौ बुथारनानै दावदैखौ लासिन दिनि। खैफोदखौ हमदांनानै सावसेना गावनि एरसोना दोननाय दावदैखौ दिन्थियो आरो लब दिन्थियो दि बियो बिसोरखौ आरोबाव गोबां दावदैफोरनि खाथियाव लांगोन। लबाव गोग्लैनानै बे सानै बिदा बिनानावा बिनि उन थाङो
नाथाय बिसोरनि गाज्रि गोसोआ थाबैनो सिगाङाव फैयो। बिसोर सावसेनखौ जार्लायाव गोग्लैहोनो नाजायो जाहाथे रावबो मिथिया दि दावदैखौ बिसोर लाबाय। जाम्बा नङा, लामायाव बिखौ लैथोनि खाथियाव आलादा दाग आरो बिरबाय थानाय नाफोर नुयो। बेखौ नुनानै बियो बुजिनो मोनो दि दैनि गाहायाव सोरबा ड्रागनआ रागा जोंबाय दं। जाय बायदि लिउआ गावनि थुंग्रिजों गाग्लोबनो सिगां थाङो अब्लानो मोनसे गिख्रंथाव राव गोमबाय। बे रावखौ खोनानानै लिउआ गिनायजोंनो मावनोबो हाया। सावसेना बे समनि सुबिदाखौ लायो, बिनि थुंग्रिखौ लानानै आरो बिखौ फोजोबो। गावनि बिनानावखौ थैनाय नुनानै वांआ रागा जोंखाङो आरो सावसेननि सायाव गाग्लोबफैयो। बुलायलायनायाव बिनि आखाइया दानजायो। रागायाव बियो गावनि लास्ट जादु गोनां गोहोखौ बाहायो आरो मोनसे गेदेर दावनि रोखोम लानानै सावसेनखौ लोगोसे लाना थैनायनि खोसोम लायो। बे गेदेर गाग्लोबनायखौ हेंथा होनो थाखाय सावसेना गावनि फुल पावारखौ बाहायनो लायो। सानैनि गेजेराव गोख्रों फाइट जायो। बियो गावनि सिंनि गोहोखौ बायहेरायाव ओंखारहोयो आरो वांनि गाग्लोबनायखौ बिनि सायावनो सोलायना होयो। लास्टआव वांआ गावनि अरावनो सावजायो, जेराव सावसेना गोजानाव गोग्लैयो आरो बियो बिनिफ्राय गावनि जिउखौ जेरैखिजाया रैखा खालामनानै बिनिफ्राय बायहेरायाव ओंखारलाङो। गाग्लोबनायनिफ्राय बारग'ना खारबाय थानाय समाव सावसेना लोगो मोनो जावलिंगारखौ। बिनि अबस्थाया जोबोद गाज्रिमोन दि बियो बुलायनो हायामोन। बेनिखायनो बियो मिलायना थानो नाजायो। बियो जाउनाव मदद बियो दि सानैबो लोगो जाना जुजु थांनाय लामा नागिरदिनि, मानोना बे जायगाया सानैनि थाखायबो जोबोद खैफोद गोनां। नाथाय जावलिंगारनि गोसोआ दाबो गाज्रि मोननाय दंमोन। बियो सावसेनखौ बुङो दि आं नोंखौ माब्लाबाबो मदद खालामा आरो गासैबो दायखौ सावसेननि सायावनो होयो दि नोंनि थाखायनो जोङो बे जेंनायाव गोग्लैबाय। सावसेना बिनि सायाव गाग्लोबाखै, खालि बिनि लामाखौ हेंथा होयो आरो बिनिफ्राय खारनानै आइलेन्ड अफ डेथ सिङाव हाबलाङो। बेयाव सहैनानै सावसेना गाज्रि बादि गोग्लैबाय। बियो जावलिंगारनिफ्राय गावनि जिउखौ बियो। जावआ बिखौ फोजोबनो थाखाय थि खालामबायमोन दि, नाथाय बियो थाथ'यो आरो उनाव फैफिनो। सावसेना बेखौ नुनानै जेबो बुजिना मोनाखैमोन दि, नाथाय बियो जेब्ला उनथिं नायो अब्ला बियो नुयोदि बेखौ नुनानै बिनि आथोमाफोरानो मावजोबो। बेयाव मोनसे जोबोद गिदिर ड्रागन किं गसंदोंमोन, जाय बिखौ गोथाङैनो मन'नो थाखाय रेडि दङमोन। सावसेना जिउ रैखा खालामनो मोनसे गेदेर अन्थाइनि उनथिं एरसोना थायो, नाथाय बिनि गाज्रि खाफाला बिखौ गाराखैमोन। बै गुफुर गां गोनां गराया आरोबाव सावसेननि सिगाङाव फैबाय आरो बेनि दावराव खालामनायजों सावसेननि एरसोना थानाय जायगाया मिथिजाबाय। ड्रागन किंआ आरोबाव बेनि उन उन होसोयो। वांजों फाइट खालामनायनि थाखाय सावसेना सिगाङावनो थैबाथां जाबाय दंमोन, मानोना बियो सिगाङाव जा फाइट खालामदोंमोन बिनि थाखायनो बिनि अबस्थायानो जोबोद गाज्रि जाना दंमोन। बिनिखायनो बियो बिनिफ्राय खारनो जोबोद दिगदार जादोंमोन। ड्रागननि रावजों अन्थाइफ्रा बायजोबो। जेब्ला बारग'नायनि जेबो लामा थायाखैमोन अब्ला ड्रागना बिखौ बुथारनो थाखाय गाग्लोबो। अब्लानो मोनसे जादु गोनां बाथ्रा जायो। बे गुफुर गराया गावनि जादु गोनां गांखौ फेहेरनानै ड्रागननि सिगाङाव फैयो आरो बिखौ हेंथा होयो। जेसेबां सम गराया ड्रागनखौ हेंथा होदोंमोन, सावसेना खारनानै मोनसे गोजाम बायखोन्दा जायगायाव सहैयो। नाथाय बिनि मोदोमा दा गोहो गैया जाबायमोन। बियो बे बायखोन्दा जायगानि खाथिनि मोनसे राननाय दैनि सायाव बेहस जाना गोग्लैयो। बेहस जानाय समाव बिखौ गावनि गोजाम मोजां मोननाय रुइजों लोगोसे थानाय समायना समफोरखौ गोसोखांफैयो। बे सिमाङा एसेबां गोजोनथावमोन जे बिनि सिखारनो गोसोआनो जायाखैमोन। जेब्ला सावसेना बेहस जाना गोग्लैदोंमोन अब्ला बिनि जखमनिफ्राय थैया गोग्लैनानै बे ड्रागन दावदैनि सायाव गोग्लैहैयो, जायखौ बियो लोगोसे लाबोफादोंमोन। हरखाब दावदैनिफ्राय मारिबा रोखोमनि सोरां ओंखारो आरो बेनि गोहोआ सावसेननि मोदोमनि सिङाव हाबनो लायो। बे जादु गोनां गोहोआ सावसेननि गोथौ जखमफोरखौ मोजां खालामनो जागायो। दावदैनि बे गोहोजों सावसेना ट्रान्सफरमेशननि सिगां लेभेलखौ बारनो हाबाय। दा बियो सिगांनिफ्राय गोबां गोहो गोनां जाबाय, मानोना बियो मोनसे गोदान सोलोंथाइ मोनबाय जायनि मुङा हेभेनलि मन'मेन्ट टेकनिक। बे गोदान पावारजों बियो दा जोबोद थाबैनो मोजां जानो हागोन आरो मिथिंगानि गोहोफोरजों हमदांनो हागोन। अब्लानो बे दावदैयाबो बायो आरो बे दावदै सिंनिफ्राय मोनसे उन्दै गोसोम ड्रागन जाय दा सावसेननि लोगो जाफैबायमोन। गावनि बे गोदान पावारजों लोगोसे सावसेना थि खालामो दि बियो बे आइलेन्डनिफ्राय ओंखारनानै थांफिनगोन मानसिनि बुहुमाव। बे समावनो लैथो गेजेराव सासे धोनि राजा गथ'नि जाहाजआ ड्रागननि दावदै खावनो थाखाय बे आइलेन्डथिंजाय फैबाय थादोंमोन। जेब्ला जाहाज सालायनाय हानजाया मिथियोदि बे आइलेन्डआव जोबोद गोजाम जादु गोनां बन्द'खौ सोरबा सावसेना सिफायबाय, अब्ला बिसोर गावनि मालिकखौ सांग्रां थानो
बुङो नाथाय बे फाल्थु राजा गथ'आ उल्था गोजोननाय मोनोदि दा मोजां जागोन सांग्रां होनायखौ खोनायै बायदि खालामनानै बे जाहाजा खैफोद गोनां दैनि बिलोफोरखौ बारनानै सिगां थांबाय थायो बिखौ हमदांनाय गैयामोनदि गोजाननिफ्राय सावसेना बिसोरनि जाहाजखौ नोजोर खालामबाय थादोंमोन आरो बियो बिसिनि बे जाहाजखौ लानानै बिनिफ्राय खारनायनि प्लेन खालामदों नाथाय बे जादुगोनां लैथोखौ बारनाया एसेबां गोरलै नङामोन हरखाब लैथोनि गिख्रंथाव रायखसफ्रा जाहाज सायाव गाग्लोबफैबाय नुबायनो राजा गथ'नि मोजां मोननाय सिख्ला आरो बिनि गासै लोगोफ्रा बे रायखसनि आदार जाजोब्बाय गोजानाव गसंदोंमोन सावसेना खालि मोनसे गोथौ हास्थायनायल' होनो हाबाय बेखौ बुजिना मोनबायदि जाहाजजों खारनायनि आंनि आसाया गासिबो बायजोब्बाय दा न'आव थांफिननायनि टेनसन गारनानै सावसेना गावनि उखैनायखौ फोजोबनो अर सावनानै बेदर संनो जागायो नाथाय बियो आदारखौ आखायाव लादोंल'मोन अब्लानो 4 आखाइ गोनां मोनसे जोबोद गेदेर मांकि किंआ बेयाव फैयो बेदरनि मोनामनाया बिखौ बोना लाबोदोंमोन जेसेबां सम मोख्राया जानायाव नांथाबबाय दंमोन सावसेना खारनो नाजायो नाथाय बे मोख्रानि नोजोरा सावसेनि सायाव गोग्लैयो आरो बियो बिखौ हमसिनो सोमोनांनो गोनां बाथ्राया बेनोदि बे गेदेर मोख्राया सावसेनखौ जायाखै बियो गावनि लोगोसे सावसेनखौ लाङो आरो बिखौ गावनि संग्रा खावग्रा बानायो दा मोख्रा राजाया सिखार खालामना लाबोयो आरो सावसेनखौ बिथोन होयोदि बियो बे जुनारफोरनि गोथाव आदार बानाय आदार संबाय थानाय समाव सावसेना खाथि खालानि जायगाखौ सांग्राङै नायो आरो बे जायगाया जोबोद समायनामोन बेयाव दै आदार आरो जादु गोनां गोहोनि जेबो आंखाल गैयामोन गावखौ मोजां खालामनो आरो गावनि गोदान गोहोखौ बारायहोनो थाखाय बिनिफ्राय मोजां जायगा बियो मोनाखैमोन जेब्ला बियो ट्रेनिंखौ खालामो अब्ला मोख्रानि राजाया बिखौ हेंथा होयो आरो सोलोंहोयो दि माबायदि गावनि खाथियाव थानाय जादु गोनां गोहोखौ आबुङै सोबना लानाय जायो ट्रेनिं खालामबाय थानाय समाव सावसेना गोसोआव फैबाय थायोदि बियो लेनव'खौ गोसोखांबाय थादोंमोन बियो सानोदि बेबो बे बुहुमावनो अबेयावबा गोग्लैनानै दङ बे जायगाया जोबोद खैफोद गोनांमोन सोरगिदिं सुथुरफोर आरो गिख्रंथाव जुनार अबेयावबा गिथाव बाथाव सुबुंफोर बुंफबना दंमोन बेखायनो बियो सिगाङाव गावखौनो गोहो गोनां खालामनो थि खालामो गुबुनथिंजाय जावलिंगाराबो बिखौ बुथारनो थाखाय हाग्रामायाव गिदिंबाय थादोंमोन गोबां सान सावसेना मोख्राजों थाफानायनि जाहोनाव दा बियो फिट जाजोब्बायमोन मोनसे सानाव जेब्ला बियो हाग्रामायाव फिथाइफोर बुथुमबाय थादोंमोन अब्ला बिनि खाथियाव बै गुफुर गां गोनां गराया फैफिनो जाय ड्रागन किंनि सिगाङाव बेनि जिउखौ रैखा खालामदोंमोन बे समावनो जावलिंगाराबो बे गरायखौ नागिरना औवा हाग्रामायाव सफैयो गरायनि जायगायाव बियो सावसेनखौ नुयो जायखौ बियो थैबाय होनना सानदोंमोन समखौ ओरैनो हगार हरालासिनो बियो सावसेननि सायाव आटेक खालामो मानोना बियो दाबो बिखौनो गावनि बे जेंनानि बिबान गोनां होनना सानो बेबादि सावसेन आरो जावलिंगारनि गेजेराव आरोबाव फाइटआ जागायो एकदम टम एन्ड जेरि बायदि जायफ्रा माब्लाबाबो लोगोसे थानो हाया नाथाय बे समाव बाथ्राया सोलायबाय सावसेननि फाइट खालामनाय सोलोंथाया दा जोबोद मोजां जाबाय आरो बियो जावलिंगारनि गाग्लोबनायखौ गोख्रों हेंथा होयो बेखौ नुनानै जावआ रागायाव फाग्लि जायो बियो औवा बिफांफोरखौ गावनि थुंग्रिजों दाननानै जिउ फोजोबनो हानाय हाथियार खालामो आरो सावसेननि सायाव खुबैहरो अबस्थाया गाज्रि बादि जानाय नुनानै सावसेना गावनि गोदान गोहो ड्रागन शेड'खौ बाहायो जेराव बियो मिथियो दि बेयाव बिनि जोबोद गोबां गोहोआ बाहायनांगोन जावलिंगारा जोबोद पावारफुलमोन आरो सावसेना आरोबाव मोनसे समाव एरसो जाफिनो जेब्ला बियो गावनि फेजेन जानायखौ नुयो अब्लानो 4 आखाइ गोनां बे गेदेर मोख्राया बिखौ बासायनो थाखाय बेयाव फैफिनो बेयो सावसेनखौ रैखा खालामनो थाखाय जावलिंगारनि सायाव मोनसे गेदेर अन्थाइ गारहरो गावनि संग्रा खावग्रा मानसिनि जिउ रैखा खालामनो बे मोख्राया बे सिख्लाजों फाइट खालामो नाथाय जावलिंगारा जोबोद गोख्रोंमोन बियो मोख्राखौ आन्दायहोनानै जावले जावले सावसेनखौ आटेक खालामबाय थायो लास्टआव बियो गावनि बयनिख्रुइबो पावारफुलसिन रेनब' शट मन्त्रखौ बाहायो जायनि जाहोनाव रोजा रोजा शटफोरा बे मोख्रानि सायाव आटेक खालामो जायजों बियो रागायाव हमथानो हाया जाबाय मोख्राया गावनि आबुं फुल पावारखौ बाहायनानै जावलिंगारनि सायाव गाग्लोबफिनो जाहाथे बियो जावलिंगारखौ बिनिफ्राय खारनो होनो हाया बियो मोनसे गोख्रों बुना होयो जायजों जावलिंगारा गाहायाव गोग्लैयो आरो थैनायसिम सफैबायमोन नाथाय अब्लानो बे गुफुर गराया फैयो जावलिंगारखौ बियो गावनि सायाव गाखोहोयो आरो बे जायगानिफ्राय रैखा खालामना लाङो बे बुलायलायनायनि उनाव सावसेना बे मोख्रानि थाखाय साननाय फैयोदि आरो बियो बेखौनो साननो जागायोदि जुदि आरोबाव जावलिंगारा सिगाङाव फैब्ला मा जागोन जुदि जावलिंगारा बे मोख्रानि सिगाङाव फैयो अब्ला बे मोख्राया गावखौनो गाव मारै रैखा खालामगोन सावसेना दाबो हाग्राबारियाव गावनि दावबायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थादों आरो बियो बुङोदि आं आरो जावलिंगार सानैबो बेयाव थाबथानानै दं आरो सायाव बे आइलेन्डआ जोबोद गिथाव बाथाव बेयाव एनसेन्ट लेजेन्डारि
मन्स्टारफोर दङ आं सानोदि जानो हागौ जोंनि लोगोआव फैफानाय बे गडेसआबो बेयाव फैदों नाथाय बियो बबे जायगायाव दं बेखौ आं मिथिया आरो जों बेखौ दाबो नुवाखैनो नाथाय जायखिजाया जा आं बेखौ जेरैखि जायाबाबो नागिरनांगोन मानोना जोंनि गिदिंलांफिननायनि मोनसेल' राहाया बिसो एसे बुंनायनि उनाव जोंनो दिन्थिनाय जायोदि बेयाव सासे वरियरआ एरसोना दंमोन जायनि आखायाव मोनसे जोबोद गिथाव बाथाव देगार दङमोन बियो जेब्ला गावनि गिथाव बाथाव देगारखौ खुबैहरो सावसेना बेखौ मिथियो आरो बियो बे देगारनिफ्राय गावखौ रैखा खालामो नाथाय सावसेना नुयोदि गुबुन दिगनिफ्रायबो मोननै देगार फैबाय थादों बियो बिनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो थाखाय बिनिफ्राय खारलाङो आरो बेनि उनाव जोंनो दिन्थिनाय जायोदि बे वरियर्सफोरा बिनि सिगाङाव फैयो बेखौ बुङोदि मा जादों नोंखौ एसे गिखांनाय बादि नुदों नाथाय सावसेना बिसोरखौ बुङोदि नोंसोर रोखा इमर्टेल वर्ल्डनि मानसिफोर जागोन नाथाय आंथ' नोंसोरनि जेबो गाज्रि खालामाखै अब्ला नोंसोर मानो आंनि एगेन्स्टआव बेफोरखौ खालामबाय थादों बेखौ खोनानानै बिसोर मिनिनो हमो आरो बुङोदि नों बेबादि मोदाफा बादि बाथ्रा बुंगोन जों सानाखैमोन आसोलाव जोंनि मास्टारा नोंनि सायाव एसे बारा आसा लाखिदोंमोन बेखायनो बियो नोंखौ हमनो थाखाय जों साथाम मानसिफोरखौ थिनहरदों नाथाय नोंथ' बेयाव सिगाङावनो जेननाय लाबाय नाथाय सावसेना बुङोदि आंनो बुंदि नोंसोरनि मास्टारा सोर आंहा फुरा फोथायनाय दंदि आंनि नोंसोरनि मास्टारजों जेबो सुथुर गैया नाथाय बे वरियर्सआ बिखौ बुङोदि नों जुदि सैथोआवनो जोंनि मास्टारनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों अब्ला जोंजों लोगोसे फै बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बिसोर गावनि सर्ट लानानै बिनि सायाव गाग्लोबनो हमो आरो जों नुयोदि सावसेना बिसोरनि आटेक खालामनायनि सिगाङावनो सावसेना मेगन मोख्रेबनायजों समान बिनिफ्राय खारलाङो आरो सासे वरियरनि उनफारसे सफैयो आरो बिनि सायाव गावनि पावारफुल डिभाइन पान्चजों आटेक खालामनानै बेखौ गोजानाव गोग्लैहोयो जायनि उनाव बियो गुबुन सासे वरियरनि फारसे थाङो आरो थांनाय लोगो लोगोनो बिनि मोखाङाव जोबोद खराय जोयो जायजों बे वरियरनि खामानियाबो बेयावनो जोबो थामथि वरियरआ जेब्ला बेखौ नुयो बियो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारनो नाजाबाय नाथाय सावसेना बेखौ खारनाय नुनानै हठातनो गावनि शटखौ बिनि फारसे खुबैहरो जाय बे वरियरनि मोखांनि खाथिजों बारलाङो आरो बियो शटआव नुयोदि बिनि रिफ्लेक्सना नुजादों जायनि सायाव बियो बेयावनो थाबथायो आरो सावसेना बेयाव सफैनानै बिखौ बुङोदि एसेबो लोरोद सोरोद मावनोबो नाजानाङा नाथाय बे वरियरआ जोबोद गिखांबाय दंमोन आरो सावसेननि पावारखौ नुनानै बिनि सिगाङाव गाबनो हमो बियो बुङोदि प्लिज आंखौ निमाहा खालाम आं नोंखौ बुथारनो लुबैया जुदि नों बुङो अब्ला आं नोंनि सिगाङाव सारेन्डार खालामगोन नाथाय सावसेना बिखौ बुङोदि आंनो नोंनि मास्टारनि सोमोन्दै बुं जायनि सोमोन्दै नों एसे सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे वरियरआ एसेबां गिखांबायमोनदि बियो बुङो गासैबो बुंनो थाखाय रेडि दं नाथाय आंनि जिउखौ रैखा खालाम नों मा सोंगोन आं नोंनि बे सोंनायनि फिननायखौ होगोन अब्ला सावसेना बुङो मोजां फाव बाथ्रा बुंनाया गार आरो आंनो थाबैनो नोंनि मास्टारनि सोमोन्दैया बुं बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बे वरियरआ आरो बुंफिननो हमो बियो बुङोदि जों सेंसं रियेलम्सनिफ्राय फैदों आरो जोंनि मास्टारा गु फेमिलिनि इयं मास्टार जों बिनि लोगो लोगोनो मोनसे शिपआव बेयाव फैदोंमोन नाथाय जोंनि इयं मास्टारा बेयाव सासे जोबोद समायना हिनजावसा नुदोंमोन जाय गावखौ खुसुनि प्रिन्सेस बुङो आरो मास्टारा जेब्ला बिनि लोगोसे बाथ्रा बुंदोंमोन अब्ला बियो मिथिनो मोनबायदि बिनि नोंजों लोगोसे सुथुर दं आरो नों बेयावनो दं बेखायनो मास्टारा जोंखौ नोंखौ हमनो थाखाय बेयाव थिनहरदों जाहाथे जों नोंखौ हमनानै बे प्रिन्सेसनि सिगाङाव नोंखौ हमनानै लांनानै हैनो हायो आरो बिनि गोसोखौ आरो प्रिन्सेसनि गोसोखौ देरहानो हायो आंनि बे फान्दायनायाव जेबो सोमोन्दो गैया बेखायनो प्लिज आंखौ हगार हर आं सासे वरियर जाय अर्डारखौ फल' खालामबाय थायो अब्ला प्रिन्सेसनि बाथ्रा खोनानानै सावसेना रोखा बिसास खालामोदि बे प्रिन्सेसआ गुबुन सोरबा नङा बे जावलिंगारसो बियो सानो बे हिनजावसाया खनले खनले आंनि लामायाव फैयो आरो आंखौ बुथारनो नाजायो आं बिनि माबा सायाव मोनसे राहा बानायनांगोन नङाब्ला आं खुनसुआव माबोरै गिदिंलांफिननो हागोन मानोना बियो खनले खनले आंखौ बुथारनो नाजाबाय थागोन आरो आं क्युसु वर्ल्डआव थांफिननायनि जेबो लामा नागिरना मोननाय नङा बेनि उनाव जोंनो प्रिन्सेसखौ दिन्थियो बियो बे व्हाइट हर्सजों लोगोसे दंमोन आरो बेयाव जोंनो गु फेमिलिनि इयं मास्टारखौबो दिन्थियो बियो लिंगारखौ बुङोदि जुदि नों बेयाव थानो लुबैदों अब्ला बे जायगाया नोंनि थाखाय गासैबो रेडि दं नों जेसेबां सम लुबैयो बेयाव थानो हागोन जुदि नों बेयाव थागोन अब्ला आंबो जोबोद मोजां मोनगोन बे जायगाया जोबोद सिरि आरो पिसफुल आंनि साननायाव नों बेयाव थानो मोजां मोनगोन अब्ला लिंगारा बुङोदि नुनायाव गु फेमिलिनि इयं मास्टारा गोबां बाथ्रा मिथियो बियो मिथियोदि
हिनजावसाफोरखौ माबोरै फुस्लायनाय जायो। नाथाय गुबुन फारसे बे इयं मास्टारा बुङोदि आरे बेबायदि जेबो नङा। बे इयं मास्टारा बुङोदि नोंथाङा सैथोआवनो जोबोद मोजां गोसोनि, नोंथाङा आंखौ दैनिफ्राय बोहैनायनिफ्रायबो रैखा खालामबाय, बेखायनो नोंथाङा आंनि रैखागिरि, आं नोंथांनि थाखाय एसेबांथ' खालामनो हागोन। बेखौ बुंनायनि उनाव जों नुयोदि सासे वारियरआ बेयाव बेसेन गोसा मुवा लानानै फैयो जायखौ ट्रेजार होनोलै, जाय मोनसे बिबार बादि नुजादोंमोन। आरो बे इयं मास्टारा बे ट्रेजारखौ दिहुननानै प्रिन्सेसखौ दिन्थियोदि आरो बुङोदि बियो जोंनि गु फेमिलिनि मोनसे एनसेस्टरेल ट्रेजार, माने गावसिनि गोदो गोदायनिनो एकदम बेसेन गोसा मुवा आरो बियो। बेखौ गोबां बोसोर सिगांनि एनशियेन्ट फिनिक्स बार्डनि एसेन्सजों बानायनाय जादों। आसा खालामो नोंथाङा बे ट्रेजारखौ मोजां मोनगोन। लोगोफोर, नोंसोरो बेयाव माखासे बाथ्राफोरखौ एसे बुजिनायाव गोब्राब मोनदों बायदि मोनदों आङो। नोंसोरो आंनि एक्सप्लेनेसनखौ नायलांबाय थाबा बुजिगोन माखौ एसेन्स होनो, माखौ मा होनो। बे ट्रेजारखौ नुनानै लिंगारा बुङोदि बेखौ नों आंनो मानो होनो लुबैदों आरो बेनि ओंथिया मा। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बे गुफुर गरायाबो बिनि सायाव रागा जोंनो हमो। नाथाय बे इयं मास्टारा बुङोदि प्रिन्सेस, नों सैथोआवनो आंखौ जोबोद गोबां हेफाजाब होबाय, बेखायनो आंनाव बेबादि जेबो गैया जायजों आं नोंनि अननायखौ सुफुंफिननो हायो। बियो जेब्ला गावनि आगानखौ सिगां फारसे बारायो अब्ला गुबुन फारसे इउनिक्रना रागा जोङो। नाथाय लिंगारा बेखौ सिरि खालामो आरो बुङोदि इयं मास्टार, आं नोंनि काइन्डनेसखौ एक्सेप्ट खालामबाय, बेखायनो बे ट्रेजारनि जेबो गोनांथि गैया आरो बेबायदि आं नोंखौ गोसो होनानै रैखा खालामाखै। नों बायसान्स आंनि सिगाङाव सफैदोंमोन, बेनिखायनो आं नोंखौ दैनिफ्राय दिहुनना बायरायाव लाना फैबाय। आं बेयाव जेबो ट्रेजार नागिरनो फैयाखै आरो आंनो जेबो रिवार्ड नाङा। आं नोंखौ रैखा खालामबाय, आंनि थाखाय एसेबाङानो थोजोबनाय। बेखौ खोनानानै बे सेंग्राया गावनि बे ट्रेजारखौ गावनि सार्भेन्टनो हरफिनो आरो प्रिन्सेसखौ बुङोदि नों आंखौ प्लिज गाज्रि साननाङा, आंनि जेबो गाज्रि साननाय गैया। मानोना आं जेब्लानिफ्रायनो नोंखौ बेयाव नुदों, आं नुदोंदि नों जोबोद दुखुनां हालोदाव दं। बेखायनो आं बे ट्रेजारनि गेजेरजों नोंनि मोखाङाव एसेल' मिनिस्लु लाबोनो लुबैदोंमोन आरो जायखिजाया नोंखौ जाय जखम खालामदोंमोन आं बेखौ हमनो थाखाय आंनि मानसिखौ थिनहरबाय आरो आं रोखा फोथायनाय दंदि बिसोर जोबोद थाब बेखौ हमना लाबोगोन। बेखौ खोनानानै लिंगारा बागदावखांनाय मोनो आरो बियो थाबैनो गावनि व्हाइट हर्सखौ बुङोदि नों थाबैनो बिनिफ्राय खारलां आरो नोङो गावनि थाखाय फिथाइ नागिर आरो जायोब्ला आंनि थाखायबो एसे लाबो। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बे व्हाइट हर्सआ थाबैनो बेनिफ्राय खारलाङो आरो बेनि उनाव लिंगारा बुङोदि बे सेंग्राया आंनि सिगांनि सिनायनाय। बेनि उनाव जोंनो आरोबाव सावसेनखौ दिन्थियो जाय मोनसे गोजौ जायगायाव गसंना दंमोन आरो बिनि गाहायाव जोंनो दैनि सायाव बे शिप गसंनाय दिन्थियो आरो बेयाव गु फेमिलिनि मानसिफोरा गासैबो जायगायावनो गावनि केम्पस लागायजोबदोंमोन आरो जोबोद बारा सोरांबो दंमोन। जोबोद एसे समनि सिङावनो बिसोर बे आइलेन्डआव थानो थाखाय जोबोद मोजां मोजां जायगा बानायना लायो आरो सावसेना नुयोदि बेयाव मानसिफोर दं जायफोरा नेबाय थादों। सानै नेगिरिया गावनि गेजेराव बाथ्रा बुङोदि थारैनो बे हिनजावसाया जोंनि इयं मास्टारनि सायाव मा जादु खालामखो जायनि जाहोनाव बियो बे हिनजावसाखौ फल' खालामबाय थादों आरो बिनि गासैबो बाथ्रा खोनासंदों। नाथाय गुबुन सासे नेगिरिया बुङोदि जानो हागौ बियो बेखायनो बे हिनजावसानि बाथ्राखौ खोनासंदों मानोना बे हिनजावसाया नुनायाव जोबोद समायना। नाथाय गुबुन सासेया बुङोदि दानि जुगाव मोखां नुनायखौ फल' खालामनायनि सम नङा, मानसिफोरा बायरानिफ्राय माबा गुबुन आरो सिङाव गुबुन जायो। नुनायाव जानो हागौ बे हिनजावसाया इमर्टेल रियेल्म्सनि नङा, बे गुबुन माबा रियेल्म्सनिफ्राय बेयाव फैदों आरो जोंनो सावसिनखौ दिन्थियो बियो जोबोद थाबैनो सिगां फारसे आवगायो आरो सासे वारियरनि सायाव गाग्लोबनो थाखाय थाङो। नाथाय बे वारियरआ जेब्ला उनफारसे गिदिङो अब्ला बियो बेयाव रावखौबो नुनो मोना, जायनि जाउनाव बियो बुजियो दि बेयाव सोरबा नङा सोरबा दंमोन नाथाय बियो रावखौबो नुवाखै, जाय जाहोनाव बियो गावनि शटखौ मियानाव सोफिनो आरो एसे समावनो सावसेना उनफारसे फैनानै बिनि सायाव गाग्लोबो आरो बिखौ बेहस खालामना होयो आरो उननि सिनाव जोंनो गुबुन सासे वारियरखौ दिन्थियो
जाय गु फेमिलिनि जेनेरेलनि खाथियाव फैयो आरो बुङोदि मास्टार नाया जेयाव थाबथाबाय जों बेखौ सिखार खालामनो थाखाय जोंनि गासै पावारफुल मुलि बाहायबाय आरो आंहा रोखा फोथायनाय दंदि बियो बे शिपनि इसिङाव हाबफैबायमोन। बियो बेयाव सासेबो मानसिखौ नुनो मोनाखै जाय प्रिन्सेसनि रुम बायह्रायाव नेबाय होबाय थादोंमोन। बियो लासै लासै सिं फारसे आवगायो जायनि सायाव बियो जोबोद सोमोनाङोदि बेयाव सासेबो मानसियानो गैया। बियो जेब्ला रुमनि पर्दाखौ बोखारो अब्ला बियो नुनो मोनोदि बेयाव जावलिंगारा उन्दुना दं। बियो बिखौ बुथारनोनो नागिरदोंमोन दि नाथाय बिनि हालोदखौ नुनानै बियो थाबथायो। लिंगारा माबा मोनसे मारैबा हालोदाव दंमोन। नुनायाव बेबादि मोनदांदोंमोन दि जेरै बियो माबा मुवानि जाहोनाव सानाय हनाय मोनदों। बिनि बे हालोदखौ नुनानै सावसिना साननो गोनां जाबाय आरो बियो बुङोदि नुनायाव बेबायदि मोनदों जेरै बियो बे मानसिफोरनि जेयाव नांबाय आरो दा बिनि गावनि जिउआनो खैफोदाव दं। एसे समावनो बियो माबा मोनसे मुवानि मोनामनाय मोनो जायनि सायाव बियो उनफारसे गिदिंनानै नायो अब्ला नुनो मोनोदि बेयाव माबा मुवा दोननाय दं जायनि सिंनिफ्राय मोनसे साइकेडेलिक ड्राग्सनि स्मेल फैबाय थादों। बेखौ नुनाय लोगो लोगोनो बियो गावनि स्वरजों बे फिसा पर्टखौ नाथाय सावसिना सानोदि बियो एसेबां पागल जाबायदि बियो गावनो गुबुन मानसिनि सिखार जाबाय नाथाय आं बिखौ थांना थानो होनो हाया मानोना बियो गुबुनखौ नुकसान खालामगोन आरो आंनाव बिनिफ्राय मोजां सम गुबुन गैया। बियो बिखौ बुथारनाय समाव बुङोदि नों मा खालामदों दिनै नोंनो गावनि खामानिनि साजा मोनबाय। नाथाय हरखाब बेयाव यं मास्टारा फैयो आरो बियो गाबज्रिनानै माबा बुङो। बिनि लोगोसे सासे सानै सार्भेन्टफोरबो दंमोन जायजों सावसिना बिनि गारांखौ खोनानो मोनो। अब्ला बियो थाबैनो लिंगारखौ बुथारनो नाजाबाय नाथाय बे यं मास्टारा गावनि माबा स्क्रल्सनि मददजों सावसिनखौ हरखाब बेनिफ्राय उनफारसे बोख्लायना होयो आरो बे यं मास्टारा सावसिनखौ बुङोदि मानो नों मा खालामखो बे हिनजावसानि लोगोसे। बिसोरनि गारांखौ खोनानानै जावलिंगाराबो हर्सआव फैफिनो नाथाय नुनायाव बेबायदि मोनदोंमोन जेरै दासिमबो बिनि गोसोनिफ्राय बे फेनाया ओंखाराखै। नाथाय सावसिनखौ बेयाव नुनाय लोगो लोगोनो बियो जोबोद सारप्राइज जायो आरो बुङो सावसेन नों बेयाव माबोरै। अब्ला सावसिननि नाम खोनानानै बे यं मास्टारा बुङो मोजां अब्ला बेनो सावसेन आरो एसे समावनो बे यं मास्टारा जेब्ला बे स्मेलखौ मोनो अब्ला बुङो मोजां गथ' अब्ला नों बेयाव माबा गाज्रि साननाय लानानै फैदों। नाथाय सावसेना बुङोदि आं बेयाव बे हिनजावसाखौ खालि बुथारनो थाखाय फैदों बिनि लोगोसे डेट खालामनो थाखाय नङा। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बेयाव गसंनाय जेनेरेल्सआ रागा जोंनो हमो आरो बुङो नों दाबोनो फाव बाथ्रा बुंबाय थादों। बेखौ बुंनानै बियो गावनि फायार शटजों बिनि सायाव मोनसे जोबोद गोहो गोनां आटेक खालामो। नाथाय सावसिना बिनि आटेकनिफ्राय रैखा जाबाय आरो बियो बेनिफ्राय खारलाङो। गुबुन फारसे लिंगारा जेब्ला बिखौ नुयो बिबो बिनि उन उन थांनो नाजाबाय नाथाय बियो मोनसे जायगायाव गाहायाव गोग्लैयो। बिनि हालोदखौ नुनानै बे यं प्रिन्सआ बेखौ बुङोदि प्रिन्सेस नों जेबो सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया। आं आंनि मानसिखौ बिनि उन फारसे थिनहरबाय बिसोर बिखौ हमनानै जोबोद थाब बेयाव लाबोगोन नों एसेल' आराम खालामना ला। नाथाय लिंगारा बिनि आखाइखौ नुयो अब्ला रागा जोङो जायनि सायाव बियो हरखाबनो गावनि आखाइखौ बिनि सानिफ्राय बोखारो आरो लिंगारा थाबैनो बिनि उन उन थाङो। उननि सिनाव जों नुयो बे यं मास्टारा जेब्ला लिंगारनि उन उन थाङो अब्ला जेनेरेला बिखौ बेयावनो लाखियो आरो बुङोदि आंनो बेबायदि गु फेमिलिनि हेड मास्टारा बुंदोंमोन दि जों ड्रागन आइलेन्डआव बेबायदि जेबो खामानि मावनाङा जायजों जोंनि जिउआ खैफोदाव गोग्लैयो एबा जों गुबुननि बाथ्रायाव हाबफायो। जोंनि थाखाय गासैबो मोजां खामानिया मोनसेल' बेनोदि जों थाबैनो ड्रागन किंखौ नागिरनांगोन। नाथाय बे यं मास्टारा बुङोदि नोंनि थाखाय गासैबो गोनांथिया बे ड्रागन किं जागोन नाथाय आंनि थाखाय गासैबो गोनांथिया बे हिनजावसासो। बेखौ बुंनानै बियो गावनो बिनि उन फारसे आवगायलाङो नाथाय जोंनो मोनसे फ्लेशबेक सिन दिन्थियो जेराव जों नुनो मोनोदि बे जेनेरेलनि खाथियाव सासे वरियर फैदोंमोन। बेयो जेनेरेलखौ बुंदोंमोन दि जों जावलिंगारनि रुमखौ साफा खालामबाय आरो सावसेननोबो जों बे निउसखौ हरबायमोन दि बे हिनजावसानि लकेशना बबेयाव दं। आं सानोदि बियो बे हिनजावसाखौ बुथारनो थाखाय जोबोद थाब बेयाव फैगोन। नाथाय बे जेनेरेला बिसोरखौ बुङोदि बे सेनखौ थांनानै बे हिनजावसानि रुमाव दोनहै। जेब्ला सावसेना बेयाव फैगोन बियो बे हिनजावसाखौ बेयाव थैनाय नुगोन नाथाय जों बिनि
फायदा लानानै सावसेनखौ बुथारगोन आरो बे हिनजावसाखौ बुथारनायनि दायखौबो सावसेननि खर'आव गोग्लैहोगोन। खनसे बे हिनजावसाया जोंनि लामानिफ्राय गैया जाब्ला अब्ला इयं मास्टारा आरोबाव गावनि खामानियाव फकास खालामफिनगोन। बियो मिथिनो मोनगोन दि जों बेयाव मानो फैदों, जाहाथे बियो सावसेनजों मोगा मोगि खालामनो हागोन। आरो बेबायदि बे इयं मास्टारा दाबो बिनि उन उन थांबाय थादों आरो बुङोदि प्रिन्सेस प्लिज गावनो साननाय हनाय ला। जुदि नों लुबैयो अब्ला आं नोंनि थाखाय बे सेंग्रानि खामानिखौ बेयावनो फोजोबना होगोन। बियो बेयाव गसंनाय गासिबो उरियारफोरखौ बुङोदि थाबैनो आंनि लामानिफ्राय गैया जा, दा आं गावनो बिखौ आंनि आखाइजोंनो बुथारगोन। बेखौ खोनानाय लोगो लोगोनो बिसोर गासैबो मानसिफोरा सावथिनिफ्राय गोजानाव थाङो आरो बे इयं मास्टारा बुङोदि आं गावनो नोंखौ हमनो लुबैदों आरो गावनि आखाइजों बुथारनो लुबैदों, नाथाय नों गावनो बेयाव फैनानै जोबोद गोबां गोरोन्थि खालामबाय। आं सानाखैमोन दि नों आंनि खामानिखौ एसेबां गोरलै खालामना होगोन। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो जोंनो दिन्थियो बियो थाबैनो गावनि एज स्क्रल टेकनिकखौ बाहायो, जायजों बेयाव जोबोद गोजौ गोजौ स्क्रल्सफोर फैजोबो आरो बेनि उनाव बे इयं प्रिन्सआ जेब्ला स्क्रलफोरखौ बाहायनानै सावसेननि सायाव आटेक खालामो अब्ला जों नुयो सावसेना गावखौनो बे स्क्रल्सफोरनिफ्राय रैखा खालामो, मानोना बियो मिथियोदि बे स्क्रल्सफोरा जोबोद गिथावबाथाव। बे स्क्रल्सआ बबेयाव सौग्रावो बेयावनो मोनसे गोबां गोहो गोनां बेरफ्रुनाय जायो, नाथाय सावसेना गावखौनो बे स्क्रल्सफोरनिफ्राय रैखा खालामना गोजानाव थांनो नाजाबाय थादोंमोन आरो बे फारसे इयं मास्टारा बुङोदि नों लुबैब्लाबो बिनिफ्राय रैखा जानो हाया, मानोना बे स्क्रल्सफोरनि सिङाव गावनि कनसियासनेस दं। बिसोर नोंनि उनफारसे गावनो थांगोन। बिनि सिङाव अफेन्सिभ आरो डिफेन्सिभ मोन्नैनिबो टेकनिक दं। एसे बुंनायनि उनाव जों नुयोदि बे स्क्रल पेपारफोरनिफ्राय मोनसे गोबां गोहो गोनां बेरफ्रुनाय जायो, जायजों जोबोद बारा इनार्जि रिलिज जायो, नाथाय सावसेना दाबो थांनानै दंमोन। बेखौ नुनाय लोगो लोगोनो बे इयं मास्टारा आरोबाव बे स्क्रल्सफोरनि गेजेरजों बिनि सायाव आटेक खालामनो नाजायो आरो बे बारावबो सावसेना जोबोद गोरलैयैनो बिनिफ्राय रैखा खालामो आरो बे स्क्रल्स पेपारफोरनि सायाव स्लिप जानानै सिदा बाराव गोजौआव थांनानै गावनि डिभाइन फिस्टखौ बाहायो आरो जोबोद गोहो गोनां ब्लेड्स बानायना लायो, जायखौ बियो बे इयं मास्टारनि फारसे थ्र' खालामो। बे समाव लिंकारा बुङो आं समाय लायो दि आं बेखौ गावनि आखाइजोंनो बुथारगोन। अब्ला बे इयं प्रिन्सआ बुङो नों जेबो सिन्था खालामनाङा, बे सेंग्राया दिनै बिनिफ्राय थांनो हाया। दिनै आं गावनो बिखौ आंनि आखाइजोंनो हमना नोंनि सिगाङाव लाबोगोन। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बियो गावनि एज स्क्रल्स पेपारफोरखौ बाहायनानै मोनसे जायगायाव कनभाइम खालामो आरो जों नुयोदि एज स्क्रल्सआ जेब्ला मोनसे जायगायाव कनभाइम जायो अब्ला बिनि स्पिरिचुअल इनार्जियाबो कनभाइम जाजोबो, जायजों बियो बेयाव मोनसे जोबोद गोजौ स्पिरिचुअल बिसखौ सामोन खालामो, जाय नुनायाव जोबोद गिथाव-बाथाव नुजादोंमोन। बे बिसआ आसोलाव मोनसे व्हाइट टाइगारमोन, जायनि इनार्जिया एसेबां गोरा दंमोन दि बेयाव गसंनानै थानाय गासिबो मानसिफोरानो मावजोबदोंमोन। नाथाय सावसेना बुङोदि नों आंखौ जोबोद मोजां सारप्राइज होबाय, थ' दा आंनि फाला। बेखौ बुंनाय लोगो लोगोनो सावसेना गावनि इनार्जिजों जोबोद गोहो गोनां हायाव पान्च बुयो, जायजों हायाबो गासिबो बायजोबो आरो बे हा सिंनिफ्राय जोंनो मोनसे जायन्ट हेन्ड बायरायाव फैयो आरो बेजों लोगोसे मोनसे स्पिरिचुअल ड्रागनाबो बायरायाव फैयो आरो बियो बे इयं प्रिन्सखौ बुङोदि जुदि नों व्हाइट टाइगार पावारखौ बाहायनो हागौ अब्ला आं नोंनो रेड ड्रागननि पावार दिन्थिगोन। स्पिरिचुअल ड्रागना सावसेननि खाथियाव फैनानै गसंफैयो आरो बे व्हाइट टाइगारखौ बुथारनो थाखाय रेडि जायो, नाथाय बे इयं प्रिन्सआबो जेननाय लानो नागिराखैमोन। बियो बिनि लोगोसे बुलायनो थाखाय गावनि व्हाइट टाइगारखौ बिनि फारसे जेब्ला थिनहरो अब्ला गुबुन फारसे सावसेनाबो गावनि ड्रागनखौ बिनि फारसे थिनहरो आरो जोंनो दिन्थियो दि जेब्ला बे स्पिरिचुअल बिस्टफोरा गावजों गाव सौग्रावो अब्ला बिसोरनि सौग्रावनाय जाहोनाव मोनसे जोबोद गिथाव-बाथाव बेरफ्रुनाय जायो। बे बेरफ्रुनायनि एनार्जिया एसेबां बारा दंमोन दि खाथियाव गसंनाय मानसिफोराबो बेयाव गसंना थानो जोबोद गोब्राब मोनदोंमोन, नाथाय जेब्ला बिनिफ्राय हाद्रि बाला गैया जायो आरो इनार्जिया जोबलाङो अब्ला बिसोर नुयोदि सावसेना बेयाव गैयानो। बेखौ नुनानै बिसोर जोबोद सारप्राइज जायो आरो बुङोदि मारै बे सेंग्राया बबेयाव खारलांखो आरो बे इयं मास्टारा गावनि मानसिफोरखौ बुङोदि बे सेंग्राया दासो खारदों, बेखायनो गोजानाव थाङाखै। नोंसोर गासैबो थाबैनो बे जायगायाव गोसारजोब आरो बे सेंग्राखौ नागिरनो नाजा। बियो बे खाथि खालायावनो थानांगौ जागोन आरो बे
फारसे लिंगारा बुङो सावसेन गाज्रियैनो नों खारबाय थादों आरो गुबुन फारसे जोंनो दिन्थियो। सासे उरियरा जेनेरेलनि खाथियाव फैनानै बुङोदि बे सेंग्रायाथ' खारबाय, दा नोंनि प्लेना मा जागोन? नाथाय बे जेनेरेला बुङोदि नोंसोर सिन्था खालामनाङा, जोंनो गावनि फकासखौ खालि जोंनि मिशनाव लाखिनांगोन। जेसेबां बाथ्रा बे सावसेन सेंग्रानि दं, बे यं मास्टारखौ बिखौ हेन्डेल खालामनो हो। जों गावनि ट्रेजारखौ नागिरबाय थागोन आरो उननि सिनाव जोंनो आरोबाव सासे सानै उरियारफोरखौ दिन्थियो। एसे समावनो सासे सल्जारा हायाव माबा नुयो। अब्ला बियो गोसो होना नायो आरो बुङोदि मास्टार, नुनायाव बे सावसेननि आगान बायदि मोनदों। बियो बिनिफ्राय बारलाङो आरो जों बिनि उन उन थांबाय थागोन। बेखौ बुंनायनि उनाव बिसोर बे आगानखौ फल' खालामना सिगां फारसे आवगायलाङो। नाथाय जों नुयोदि सावसेना बेयावनो मोनसे बिफांनि उन फारसे एरसोना दंमोन। बियो गोसो होनानै बेयाव गावनि आगाननि निशानखौ गारदोंमोन जाहाथे बियो बे मानसिफोरखौ जाम्बा बानायनो हायो आरो बेयाव बियो रोखायै जाफुंसार जानो हायो। आरो बियो बे मानसिनि सोमोन्दै बुङोदि थां, जोबनायाव बे यं मास्टारनि गोहोआ वां जिपें आरो लिउयुनिफ्राय बारा दं आरो सायाव बियो जाव लिंगारखौ प्रटेक्ट खालामबाय थादों। बिनि थानायाव आं सानाखैदि आं लिंगारनि जेबो गाज्रि खालामनो हागोन। आंनो एसेल' गावनि स्ट्रेन्थखौ बिनि स्ट्रेन्थनिफ्राय बांसिन बारायनांगोन जाहाथे आं लिंगारखौ लामानिफ्राय गैया खालामनो हायो। बेखौ बुंनायनि उनाव जोंनो दिन्थियोदि सावसेना हाग्राबारियाव गिदिं दावदिं खालामनानै मारैबा मोनसे दोनजों सौग्रावो जाय हाग्रायाव गोलैना दंमोन। बिनि सौग्रावनाय लोगो लोगोनो बेयाव दोननाय मोनसे जेआ गावनो आनलक जाबाय आरो बिनिफ्राय गोबां औवानि थिरफोरा सिदा सावसेननि फारसे फैबाय थानो हमो। नाथाय बियो बे थिरफोरखौ गावनि फारसे फैनाय नुयो आरो जोबोद गोरलैयैनो बे आटेकफोरनिफ्राय दस खालामना गावनिखौनो रैखा खालामो। नाथाय बेयाव मोनसेनि उनाव मोनसे ट्रेप दोननाय दंमोन आरो बे थिरफोरा फैबाय थादोंमोन। अब्ला सावसेना बिनिफ्राय एसेल' थाखाय रैखा जाबाय। बिनिफ्राय खारना गोजानाव थांनो नाजाबाय थादोंमोन जाहाथे बियो बे ट्रेप्स एरियानिफ्राय खारनानै गोजानाव थानो हायो। आरो जेब्ला बियो बिनिफ्राय गोजानाव थाङो अब्ला बुङोदि दायो बेयाव बे जालखौ सोर गायसनदों, नाथाय जायखिजाया बे जाला एसेबां गिथाव बाथाव नङा। आं सानाखैदि बे जालजों सासेबो मानसिया बेयाव हमजायो। बेखौ बुंनायनि उनाव बियो जेब्ला माखासे बिलाइफोरनि सायाव गावनि आथिंखौ दोनो अब्ला बेयाव आरोबाव मोनसे जाल दंमोन जायनि जाहोनाव सावसेना बिनिफ्राय गाहायाव गोग्लैयो आरो जोंनो दिन्थियो गाहायाव मोनसे गोथौ हाखर दंमोन जाय एनसियेन्ट टाइम निफ्रायनो बेयाव दंमोन। एनसियेन्ट टाइम मानि गोदोनि सम। आरो सावसेना जेब्ला बेयाव गोग्लैफैयो अब्ला बियो नुनो मोनोदि बे एनसियेन्ट गुफानि सिङाव माबा ब्लु कालारनि इनार्जि दं जाय सोरगिदिं जोंबाय थादों आरो बियो बे गुफानि फारसे नायो अब्ला बियो जेबो नुनो मोना। बेयाव गोबां क्रिस्टलफोर दंमोन जायनि सिङाव इनार्जि दंमोन आरो बे जायगाखौ नुनानै सावसेनाबो साननो गोनां जायोदि थारैनो बे माबा रोखोमनि जायगा। नुनायाव जानो हागौ आं माबा एनसियेन्ट गुफा सिङाव फैबाय जेराव गोबां बोसोरनिफ्रायनो सासेबो मानसिया फैयाखै। बियो बेयाव बिगियानजों बानायनाय मोनसे स्ट्राक्चार नुयो जायखौ नुनानै बियो एसे सरप्राइज जायो आरो बुङोदि बे स्ट्राक्चारखौ नुनानै बेबायदि मोनदों जेरै बियो मोनसे ड्रागननि स्केलेटनजों बानायनाय आरो बे क्रिस्टलफोरा जाय बेयाव जोंबाय थादों बियो बे ड्रागननि एसेन्सनि जाहोनावथ' जायाखै। जुदि सैथोआवनो बे गासैबो इनार्जिया ड्रागन इनार्जि अब्ला आं बिनि गेजेरजों गावनि काल्टिभेशनखौ इमप्रुभ खालामनो हागोन। बुंनाय लोगो लोगोनो बियो मोनसे क्रिस्टल खाथियाव थाङो आरो बिखौ जेब्ला हमो अब्ला बिनि ड्रागन एसेन्सआ हठातनो एक्टिभेट जायो जायनि सायाव बियो गिनाय मोनो आरो बुङोदि बे ड्रागन एसेन्सआ सैथोआवनो जोबोद गोरा। बे आंनि मोदोम सिङाव हठातनो इभल्युसनखौ एक्टिभ खालामबाय। नाथाय जों नुयो बियो आरोबाव गावनि ड्रागन पावारखौ बाहायनानै बे एसेन्सखौ इभल्व खालामनो थाखाय हठातनो बे क्रिस्टलखौ हमफिनो। बे गासैबो इनार्जिया बे क्रिस्टलनिफ्राय बायरायाव फैजोबनो हमो जायनि जाहोनाव गासैबो जायगायाव सोरां जाजोबनो हमो आरो सावसेना लासै लासै बे क्रिस्टलखौ बाराव गोजौआव लाबोनो नाजायो आरो जेब्ला बे क्रिस्टला हानिफ्राय बायरायाव फैयो अब्ला बिनि इनार्जिया एसेबां गोरा दंमोन दि बियो बे स्केलेटनफोरखौ सिफायजोबो आरो गासैबो जायगायावनो गोसारजोबो आरो सावसेना नुयोदि बे गुफानि सिङाव थानाय गासैबो इनार्जिया बे क्रिस्टलनि लोगोसे कानेक्ट जाबाय थादों जायनि सायाव बियो बुजियो दि बेयाव थानाय गासैबो क्रिस्टलफोरा बिनि लोगोसेनो लोब्बा दं आरो नायै नायैनो सावसेना बे इनार्जिखौ एबजर्ब खालामनो हमो। अब्ला बिनि इनार्जि लोगोसे जोंनो लाइटिं इनार्जिबो नुजायो जाय बिनि मोदोमनिफ्राय बायरायाव फैबाय थादोंमोन। सावसेना जोबोद गोरलैनो बे इनार्जिखौ एबजर्ब खालामबाय थादोंमोन आरो एसे समनि गेजेरावनो बे गासैबो इनार्जिया बिनि मोदोमाव हाबजोबो आरो बे क्रिस्टला मोनसे शर्टनि महर लायो आरो सावसेना बुङोदि फोथायनो हायादि माबा ड्रागन पावारा क्रिस्टल महरावबो
थानो हागौ। बेयाव जेसेबां ड्रागन एसेन्स दंमोन गासैबो आंनि मोदोआव हाबजोब्बाय। नाथाय बिनो बेयाव गुबुन एसे फिसा फिसा क्रिस्टल थुख्राफोर नुजायो जाय हायाव गोसारना दंमोन। बेखौ नुनानै बियो बुङोदि बियो रोखायै सिगां फारसे आंनि खामानियाव फैगोन। आं बिखौ गावनि लोगोसे लाखिनोसै। बेखौ बुंनायनि उनाव बियो बे फिसा फिसा क्रिस्टलफोरखौ गावनि खाथियाव लाखियो आरो क्रिस्टल सर्डखौ नुनानै बुङो बे मुवाया सैथोआवनो आंनि खामानियाव फैगोन। बिनि सिङाव दानि ड्रागन एसेन्सआ गैया नाथाय थेवबो बियो डिफेन्सिभ आरो अफेन्सिभ आटेक खालामनो हागोन। बेखौ बुंनायनि उनाव हठातनो बियो माबा गिख्रंथाव गारां खोनानो मोनो जायनि सायाव बिबो गिनाय मोनो आरो हठातनो बे क्रिस्टल सर्डखौ लानानै मोनसे अन्थाइनि सिङाव थाखोमायो आरो बियो जेब्ला बिनिफ्राय थाखोमानानै नायखुमा हरो अब्ला बिनो मारैबा रोखोमनि क्रेसारफोर नुयो जाय गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारबाय थादोंमोन। नाथाय बिसोरनि बे उनफारसे मोनसे गुबुन मन्स्टार दंमोन जाय बिसोरखौ जानो नाजाबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे बे भिडिअआ बेयावनो जोबो। स' आसा खालामो नोंसोरो बे भिडिअखौ मोजां मोनबाय जागोन। भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक होनायजों लोगोसे कमेन्ट खालामदो। साबस्क्राइबखौ खालामोना खालामो बे नोंसिनि गोसोसै। मोजां मोनबायबा आंखौ मटिभेट खालामनो थाखाय लाइक आरो कमेन्टल' हरनो दाबावसै। आं नोंसोरजों लोगो मोनफिनसिगोन मोनसे गोदान भिडिअआव। दिनैनि थाखाय बेनोसै। थेंक्स फर वाचिं।